गासिबो खौरां बुथुमगिरि बिथांमोनखौ बरायबाय आरो रायजो राजाफोरनो बयबो खुलुमनाय हरनाय जाबाय। जोङो दिनै फैगौ जे लकसभा बिसायख'थि जागोन बे बिसायख'थिनि थाखाय जोंनि बड'लेण्ड अरुणाचल सुरक्षा मन्चनि थांखिया मा जागोन बेखौ जों दिनै होनो सानदों। जे फैगौ जायनाखि लकसभा बिसायख'थि बेयो बर' हारिनि थाखाय जोबोद क्रुसियेल, बियो जोबोद गोब्राब, बियो आरो बर' हारि थांनाय फैनायनि प्रश्नजों बे नांजाबफानाय। दा फैगौ बिसायख'थियाव जुदि जों मोजाङै बाहागो लानानै जुदि जोंनि बे क्रुसियेल बिसायख'थियाव जों देरहासार जानो हायाब्ला जोङो जाहाथे जोबस्रांगोन बेखौ जों दिनै बयबो कनसियास मानसिफ्रा मिथिखासिगौ। दा मानो क्रुसियेल बे बिसायख'थिया? बे जाबाय दिनै जोंनि जायनाखि मोनखानाय बिटिसि 6 सिडुल, बे बिटिसि 6 सिडुला जोबनो थांगासिनो दङ। दा जोंहा मोनसे सिलेब रायजो मोनखाबायमोन 3079टा गामिखौ लानानै बिटिसि, आरो बे बिटिसिआव जोंहा 4 जिल्लाबो जाबायमोन, क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि। दा बे 4 जिल्लानि क्षमता बे बिटिसिआवनो दंमोन आरो बे बिटिसिआव जोंहा चिफ डेपुटि चिफ बिदिनो खुङोमोन। बिदिनो फान्डनि जेबो जोंहा रांखावरिनि क्षमता बे 40टा डिपार्टमेन्टखौ लानानै हरनाय जादोंमोन। दा बेजोंनो जोंहा मोनसे माने ट्राइबेल एरिया एडमिनिस्ट्रेसन जों बे गोहोखौ जों मोनदोंमोन। खिन्थु जोबोद दुखुनांथाव बाथ्रा, दिनै जोंनि बे 6 सिडुल बिटिसि गोहोआ दिनै जोब्बाय। दा जोंनि बिटिसि मोननायनि उनाव बर'फ्रा जौगादोंमोन, लामा सामा जादोंमोन, स्कुल कलेज जादोंमोन, इउनिभार्सिटि जादोंमोन, जोंहा मेडिकेल कलेज जादोंमोन, CIT जादोंमोन, जायगा गोबां जोंहा माने बिदिनो दालां लामा जादों, इनफ्रास्ट्राक्चार फैदों। दिल्ली बादियाव जोंहा गेस्ट हाउस जादों, केलकाता बादियाव गेस्ट हाउस जादों, आरो बिदिनो सिलिगुरि बादियाव गेस्ट हाउस जादों। दा दिनै जोंनि बे डेभेलपमेन्ट, जोंनि जौगानाय बेखौ नुनानै दिनै हिंसा खालामनानै जोंनि बिटिसिखौ बोरै सिफायनो बेखौ नाराथा जुजिनानै नैबे जायनाखि 2020 27 फेब्रुवारियाव जा बिटिआर सुक्ति जाबाय, बे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों जोंनि 6 सिडुलनि क्षमताखौ सेस खालामनाय जाबाय। आरो नैबे जायनाखि 2020 27 फेब्रुवारि जायनाखि बिटिआर सुक्ति, बे सुक्तियानो बर' हारि बुथारनाय सुक्ति बियो। दा बे सुक्तिजों जोंनि गोहोआ जोबलांबाय। बेखायनो बे गोहोखौ जों लाखिनोब्ला, जोंनि बिटिसिनि जायनाखि गोहो 6 सिडुलनि गोहो बेखौ लाखिनोब्ला जोङो बयबो रायजो राजा दायथ' लानांगोन। आरो फैगौ इलेक्सनाव जाय बे बिटिसिखौ लाबोदोंमोन आरो बे बिटिसिखौ लाबोनानै जायफ्रा खुंदोंमोन, जोंनाव डेभेलपमेन्ट लाबोदों, जौगानाय लाबोदों, बे बिटिसि लाबोग्रा हाग्रामा महिलारिनि जाय केन्डिडेट, बिपिएफनि केन्डिडेट खाम्फा बरगयारी, दा बेखौनो जों बिदान्थि महरै जोङो नांगोल सौगायाव बयबो भट होनांगौ। आरो लोगोसे उदालगुरि दरं बे समस्तियावबो जों दुर्गादास बर'खौनो भट होनांगौ होननानै जोंनि बड'लेण्ड अरुणाचल सुरक्षा मन्चआ अपेन डिक्लार होयो। आरो उफाय गैया, जों जाथिखौ गाबथारनांगौ। बे जाथिनि थैनाय थांनायनि बाथ्रा, बे साधारन मोनसे इलेक्सन नङा बियो। आरो बे इलेक्सना सोरबा IBS स्किम मोननायनि नङा बियो, सोरबा माने IYनि स्किम मोनै, अरुणाचलनि स्किम मोनै बेखौ बोराबलायनायनि बे इलेक्सन नङा बियो। जोंनि मेइन उद्देश्य जागोन जोंनि बे 6 सिडुल पावारखौ जों बोरै गाबथानो। आरो जों बे 6 सिडुलखौ जों मोन्दोंमोन, बिटिसिखौ जों मोन्दोंमोन, गोबां सेक्रिफाइस, गोबां मानसि थैलायनाय, गोबां माने अयथासार जानाय, बेखौ बेनि दारै जों मोन्दोंमोन। दा जोङो दिनै बेखौ जुदि खोमाना लायोब्ला जोङो बे मानसि जे मुंख्लं जालांबाय, थैलांबाय, दा बिसोरनि अफिसार जोंनो नांगोन रायजोफोर। बेखायनो जोङो दिनै थिरां खालामबाय जे जोङो 6 सिडुलनि गोहोखौ लाखिनो थाखाय जोंहा फैगौ इलेक्सनाव जों नांगोल सौगायाव भट नांगौ, बेनो थिरां जों खालामबाय। आरो UPPLखौ मानो भट नाङा, ट्रेक्टराव मानो भट नाङा, जों बेबो खार'ना जाबाय बिसोरो माने रायजो राजाखौ थगायगासिनो दङ। बिटिआर सुक्ति लाबोनानै बिटिसिनि क्षमताखौ बिसोर चेन्ज खालामगासिनो दङ। दा गथिखे बिटिआर सुक्तिनि गेजेरजों बिटिसि सिफायग्रा हान्जाखौ जों सिनायनानै जों बिसोरनो भट नाङा। आरो जों रायजोफोर जाथि बुथारनायनि दायनिगिरि जों रावबो जानो नाङा, रायजोफ्रा बिनि अंशदार जानो नाङा। दा लासिं सिं जाबाय डिफेन्स बर'नि रला। दा डिफेन्स बर' बादि जातीय आफादनि सासे प्रेसिडेन्टआ जाथिनि खोथा बुंनांगौमोन, जाथिनि थाखाय बाथ्रा बुंनांगौमोन, दिनै बे जाथिनि थाखाय बाथ्रा बुङासै। दिनै बर' फरायसा आफाद बादि गोथार आफादखौ दिनै बे फानबाय बियो। दिनै बेयो देवानि बादि दिनै BJPनि जे केम्पेइन खालामगासिनो दं लासिं सिं। दिनै जे बर' जाथिनि थाखाय जानाखि सुक्ति खालामदों बिटिआरआ, बे जे फ्लप जाबाय, जायाखिसै, बेखौ बिसोर बुंफैनो हाया, बिसोरो जेबो बुंनो हाया। दा दिनै एर'प्लेन गाखो जे BJPनि केन्डिडेटनि
माने जानानै भट होनो खावलायदों बे लासिंसिं आरो बे उपेन्द्र ब्रह्मनि जायनाखि आदर्श बेखौ फाननाय जाबाय बेखौ माने गाफ्लेनाय जाबाय बेखायनो जों बिनि जायनाखि रल दिफेन बर'नि जायनाखि रल जों बेखौ मुगैयो जों बेखौ माने निन्दा खालामो जायनाखि सुक्ति लाबोदोंमोन बेबो जाला होननानै लिरना होबाय डिस्ट्रिक्टफ्राव दिनै माबा खालामनायनि खोथा नवोदया स्कुल खुलिनाय खोथा बेखौ जाया होननानै लिरना होबाय आरो जों दिनै स्पर्ट्स इउनिभार्सिटि साइनि बेखौ जाया होननानै दिनै गभर्नमेन्टआ लिरना होबाय दिनै बे बाथ्राखौ दिफेन बर'आ मानो रायजो राजानि सिगाङाव बुंनो हायाखै बेखौ दिनै मानो खेंफोरथि होनो हायाखै आरो दिनै 10टा जायनाखि माने कलेज प्रभिन्सियेलाइज खालामनाय बाथ्रा बुंदों बेबो जाया बेखौ लिरना होबाय दिनै बेफोरखौ बुंफै दिफेन बर' बेखौ नों दिनै बुंनो हायाखै दिनै बिटिसि 6 दला जोब्बाय दिनै बेखौनो बुंनो हायाखै अथ'स नों एर'प्लेन गाखोआखै नों दिनै माने बिजेपि जानानै केम्पेन खालामबाय नों देवानि नङा सारा मा जाखो नोंलाय दिफेन बर' नों एकदम बर' जाथिनि देवानि नोङो बर' जाथिनि नों देवानि बर' जाथिनि गोथार मोनसे जातीय आफाद फरायसा आफादखौ दिनै फानबाय नों सेवायांगा खालामबाय नों दिनै नों बिटिसिनि गामि दानखौ नागिरनानै बिटिसि जानायखिनि मोनखानाय 3000 माने 89टा गामि बेखौ दानखौ नागिरनानै नों दिनै मोनसे सुक्ति लाबोबाय दा दिनै नों बुंदों दिनै बेखौ रिप्लाइ गैया नोंहा मानो दानखौ नागिरखो बेखौ रिप्लाइ गैया नों दिनै रायजोनि सिगाङाव बुंनो हादों जे बिदि सुक्ति जायाखैनो दिफेन बर'आ बुंदों बिदि सुक्ति खालामाखै आरो जा लिरदों सुक्ति बे माने नंखायसो लिरदों एथ' थगायसुला दिफेन बर'आ बेखायनो जों दिनै फैगौ इलेक्सनाव बे दिफेन बर'मोन बादि मानसिनि खोथा लानानै जों रायजोफ्रा आन्दायनाङा आरो जोङो अबेबा स्किम मोननाय मोनै बेखौ लानानै जोंनि माने आन्दायनाङा जोङो जाथिखौ गाबथानांगौ जाथिया देरसिन बेखायनो फैगौ बिसायख'थियाव जाथि गाबथानो थाखाय बे 6 सिडुलखौ रैखा खालामनायनि सार्थ'आव जों बयबो नैबे जायनाखि बिपिएफ हानजानि पार्टि नांगोल छबियाव खाम्फा बरगयारि आरो लोगोसे दरं उदालगुरियाव दुर्गादास बर' बेखौ भट नांगौ होननानै जों रायजो राजा बयखौबो जोङो बड'लेण्ड जनायजों सुरसामन्थ जानानै खावलायहरो रायजोफोर बे दिलीप सयखिया दरं उदालगुरिनि जायनाखि बिजाथि बे बर'नि जेबो कन्ट्रिबिउसन गैया बेहा बर' बिरोधि बियो दा बिजेपिनि केन्डिडेट बियो दा बिनि जानानै दिफेन बर'आ जे एर'प्लेन गाखोलायनाय गिदिंदों भट होनो थिनदों लासिंसिं गावहानो केन्डिडेट दंखायो बे जायगायाव बर' केन्डिडेट दुर्गादास बर' बेनो बे होननो थिननो हाया लासिंसिं आरो जों बिजेपिनि खुनु माने केन्डिडेटनो बर'फ्रा भट होनो नाङा जेखि धोरोमनि मानसिया मानो भट होनो नाङा दा दिनै बिजेपिया ट्राइबेल रिजार्भेसन खथाखौ दानना गारगासिनो दं बुंगासिनो दं अपेन बुंगासिनो दं खुला खुलिनो बे ट्राइबेल रिजार्भेसन थानायनि थाखायनो इन्डियाआव कास्ट सिस्टेमा फैदों गावस्रा गावसि जाथिनि गेजेराव भेदभाब फैदों होनना बुंदों माने नरेन्द्र मदिया दा गथिखे बेबायदि सरकारनो बेबायदि सरकारनि केन्डिडेटनो जों मानो भट होनो जों रावबो होनो नाङा आरो दिनै बे नरेन्द्र मदिनि बिजेपि सरकारानो दिनै इउपिपिएलजों लोगो लानानै जोंनि मोनखानाय 6 सिडुलनि गोहो बिटिसिनि गोहो बेखौ फोजोबनो हादों दा गथिखे जों मानो बिसोरनो भट होनो दा रायजोफोर गथिखे जोङो बयबो बिसोरनि केन्डिडेटनो इउपिपिएल केन्डिडेटनो बिजेपिनि केन्डिडेटनो जों भट नाङा फैगौ भटआव नांगोलनो भट हो बिपिएफनिनो पार्टि केन्डिडेट नांगोलनो भट हो जों बेखौ बयबो खावलायहरो